मानगोनां आसामनि मन्त्रि बिथां बिस्वजित दैमारी बिथाङा एसटि आरो ख्रिस्टान धोरोमखौ लानानै जि बाथ्रा बुंदों बे बाथ्रानि सायाव दिनै नोंथाङा जि सोंथि खालामदों थारैनो दिनै बुंनो गोनां गोबां बाथ्रा दङ। जोङो मिथिगौ सा सानजा भारत हादरनि सा सानजा रायजोफोराव बर' हारियानो देरसिन एसटिफोरनि मोनसे गिदिर हारि आरो बे एसटि हारिया दिनै जुग जुग संसार जाबोनानै बे थासारिसिम फैदों। नाथाय दिनै राजखान्थिनि दैदेनगिरि मानगोनां बिथां बिस्वजित दैमारी बिथाङा बे ख्रिस्टियान धोरोमखौ लानानै बिथाङा बुंदों जे नोंथांमोना एसटिआव थानो ना माइनरिटियाव थानो नोंथांमोना थिग खालामनानै बिथाङा जे सोंथि खालामदों एबा सोंदों बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ। मानगोनां बिस्वजित दैमारी बिथाङा जि बाथ्रा बुंदों बियो भारत हादरनि संबिजिरनि हेंथा। जोङो मिथिगौ भारत हादरनि संबिजिराव 25 आरो 26 नंखौ जोङो नायोब्ला जोङो नुनो मोनो जे जेसेबां हारि माहारिफोर दङ बिथांमोना गावबागाव धोरोम लानानै सोलिनो हानाय मोन्थाय दङ आरो एसटिआ एसटिखा बेवहाय ख्रिस्टियान हिन्दु बेजों जेबो सोमोन्दो गैया। एसटिआ जाहैबाय मोनसे जोंनि थागिबि सुबुंफोरनि मोन्थाय। दिनैनि दिनाव जोंखौ एसटिआव थानो ना नोंथांमोना ख्रिस्टान धोरोमखौ लानो ना माइनरिटियाव थानो बिथांमोना जि बाथ्रा बुंदों बियो थारैनो दिनैनि सानाव दुखुनांथाव। जोङो मिथिगौ बर' हारिया सोमावसारनानैनो दिनै बे थासारिसिम फैदों। बिएसएनिफ्राय बिटिसि दिनै बिटिआर मोनबोबाय आरो बेवहाय गोबां बर'नि दैदेनगिरिफोर माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोराबो ख्रिस्टान धोरोम महरै धोरोम सिबिनानैनो खामानि मावबोनायखौ जों नुनो मोन्दों। दिनै बर'नि माहारियारि आफादफोर आरो हाथियार लानानै सोमावसारनाय एनडिएफबि बिएलटि आथिखालनि एनएलएफबि बेयावबो गासैबो दैदेनगिरिफ्रा ख्रिस्टान धोरोमनि दैदेनगिरिफोर दङ। दिनै हारि माहारिनि मोनफ्रोमबो आफादनि गोख्रों सोमावसारनायजों हारिया बिसिम फैदों। नाथाय बिस्वजित दैमारी बिथाङा जोङो मिथिगौ बिथाङा राजखान्थिनि दैदेनगिरि दिनै दं गाबोन गैया राजखान्थिनि दैदेनगिरिया। बिथाङा दिनै मन्थ्रि जादों गाबोन मन्थ्रि गैयाबो जानो हागौ। नाथाय हारिनि गेजेराव दिनै धोरोमनि फारागथिखौ लाबोनानै बिथाङा जे माइनरिटियाव थानो ना ख्रिस्टान धोरोमाव थानो होननानै जोंनि बड'लेण्डआव थानाय एबा बड'लेण्डनि बायजोआव थानाय जे बर'फोरखौ बिथाङा जि धुमखि होदों बेयो थारैनो दुखुनांथाव। दिनै बिस्वजित दैमारी बिथाङा साननांगौ बिथाङा मोनसे समाव मंगलियान हादराव माइ गायहैदोंमोन खासिवनि बिदै नागिरहैदोंमोन। बेनिखायनो दिनै दिनाव जोङो बिस्वजित दैमारी बिथांखौ बुङो नोंथाङा बेबायदि सोंथिखौ खालामनो नाङा। मानो होनबा हारिया दिनै खौसे जानायनि मोनसे सम। हारिया दिनै मा थासारियाव दङ बेखौ नोंथाङा मोजाङै साननांगौ। नोंथाङा धोरोमखौ लानानै बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा आरो बेवहाय दिनै माइनरिटियाव थानो ना नोंथांमोना एसटिआव थानो होननानै नोंथांमोना रोखा खालामनानै दिनै जोंनि ख्रिस्टान सिबियारि बिथांमोनखौ बिथाङा धुमखि होदों। नाथाय नोंथाङा साननांगौ नोंथाङा बाथौ सिबियारि दिनै बाथौ सिबियारि महरै बाथौ धोरोमा दिनै मोजाङै गावनि धोरोमखौ गावनि आसार खान्थिजों मोजाङै सिबिगासिनो दङ। ख्रिस्टान धोरोमा ख्रिस्टान धोरोमनि आसार खान्थिजों मोजाङै सिबिगासिनो दङ। जुदि ख्रिस्टियान आरो हिन्दुफोरनि गेजेराव माबा मोनसे दाङाबाजि जायो बिनि गुबै दायनिगिरिया बिस्वजित दैमारी जागोन। दिनैनि दिनाव जों मिथिगौ बिस्वजित दैमारी बिथाङा जे आयेन आफादाव थानाय समाव बिथाङा जे रां जाख्ल'नायनि माखासे अजदफोर फैदोंमोन बै समाव गोबां दैदेनगिरिफ्रा बिथांनि जानानै गसंथादोंमोन। नाथाय दिनै बिथाङा बेफोरखौ बावगारबाय आरो नोंथाङा दिनै सासे मोजां राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै सिनायथि होनोब्ला नोंथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा। मानो होनबा जोंनि बर' हारिया दिनै खौसे जानायनिसो सम। नोंथाङा जिखि धोरोमखौ सिबिया मानो एसटिआ एसटिखा आरो बेखौ लानानै जोंनि ख्रिस्टियान सिबियारि बिथांमोना गिनो नाङा। मानो होनोबा जों एसटिआ एसटिखा दिनै भारतनि संबिजिराव जोंहा लिरखानाय दङ जे नोंथाङा जिखि धोरोमखौ सिबिया मानो गावनि आसार खान्थि नेमखान्थिजों सिबिनो हागोन होननानै भारतनि संबिजिराव लिरनाय दंखायो। बेनिखायनो मानगोनां बिस्वजित दैमारी बिथाङा राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै जुदि मोजां सिनायथि होनो गोसोब्ला नोंथाङा बेफोरबायदि धोरोमखौ लानानै एना एनि बाथ्रा बुंनो नाङा। नोंथाङा जि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ नोंथाङा बोखांनानै लाफिननांगौ। मानो होनोबा बर' हारिनि माहारियारि जेसेबां आफादफोर दं आरो हाथियार लानानै सोमावसारबोनाय आफादफोर दङ गोबां दैदेनगिरिफ्रा ख्रिस्टान धोरोमनि दैदेनगिरि दिनै बिथांमोननि मावसोमनाय आरो बाथौआरि धोरोमनि दैदेनगिरिफोरनि मावसोमनाय मोनफ्रोमबो बिटिसि एबा बड'लेण्डआव जेसेबां हारि माहारिफोर दङ जोंनि बर' हारिया दिनै गुबुन गुबुन धोरोमखौ लानानै सिबिगासिनो दङ। बिथांमोननि खौसे मावनायजोंसो दिनै जोङो बे थासारिजों फैदों। बेनिखायनो मानगोनां बिस्वजित दैमारी बिथाङा आङो गुरै खावलायो नोंथाङा बे बाथ्राखौ बोखांनानै लाफिननांगौ। आरो बेवहाय नोंथाङा सानना ला जे एसटि हिसाबै जों सा सानजा रायजोआव बर'फ्रा बयनिख्रुइबो देरसिन एसटि हारि। जुदि बेवहाय जुदि जों एसटिआव थानाङा होनना बुङोबा जों माइनरिटियाव थायोबा नोंथाङा जोंखौ मा रिक्स लागोन? एसटिआव थायोबा नोंथाङा जोंखौ मा रिक्स लागोन? मानो नोंथाङा बोखावनो नागिरदों? जोंहा एसटिआ मोन्थायखा। बे एसटिआ
जोंनि जोनोमनि मोन्थाय मानो होनबा जोंनि आजै आजौ जोंनि आबै आबौफ्रानो एसटि महरै दिनै गनायथि मोननायखाय बे फोलेरनि सुबुंफ्रा दिनै एसटि जायो। आरो नोंथाङा मोनसे बाथ्राखौ साननानै नाय दिनै जों जुदि खौसेथि नङाबा दिनै नोंथांखौ जेरैबायदि आयेन आफादनि बुंथिगिरि बिबान थानाय समाव नोंथांखौ जे गुबुन हारिफ्रा जेरैबायदि नासयदोंमोन जेरैबायदि नाख्रेबदोंमोन जेरैबायदि जाख्ल'नायनि मोनसे अजद लाबोदोंमोन बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव फैबाय थागोन। बेनिखायनो नोंथाङा साननानै नाय जे बेफोरबायदि हारिनि गावस्रालायनायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंनो नाङा। ख्रिस्टान धोरोम सिबियारिफ्रा ख्रिस्टान धोरोमखौ सिबिगोन, हिन्दु बाथौ सिबियारिफ्रा बाथौ धोरोमखौ सिबिगोन, अब्लाबो जोङो एसटि महरै गसंथागोन। मानो होनबा जों दिनै एसटि हिसाबै गसंथानायनि थाखाय जों दिनै खौसे थानायनि थाखाय जोंनि हारिया बे थासारिसिम फैदों। बेनिखायनो मानगोनां बिस्व दैमारि बिथांखौ जोङो खावलायदों नोंथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ।